हेलौ खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आं दिनै नैबे थाइसुरि आसार बानायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन आरो नोंथांमोना बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय थाइसुरिफोरखौ दहायनो बिगुर लेमनानै दोनखाबाय आरो माने बेयाव खामरें बिदि थायोना गोसोम ओमफ्राय दहायनो लेमदोंमोन नालाय बेखायनो सैदोंमोन नालाय बेखायनो बियो दा बोरैबा गुफुर जाफिनजोबलायबाय आरो ओमफ्राय दा आं बेखौ एसे ओरै हाखावनोसै साइड संख्रि बानलु मस्लाफोरा हाबनायनि एबार सुखांबाय दैया बारा गुदुं नंखाला बेयो दैया गसरबाय थाथ'दोंसो बेयो रुखांनानै सान्दुङाव फोराननांगौ आरो बेखौ ओमफ्राय नै फोरानखांबाय फोराननायखौ देखायलायासै आङो आराम रानबाय बेयो फानलुखौ बिसिबांल' होग्रोगोन ओमफ्राय उनाव सोदेरगोन जिरा एसे ओमफ्राय बेसर गोमो बांद्राय बुरजा नङा बुस्थुफोरा बेबो एसेल'खासो नालाय ओंखायनो मस्लाफ्राबो एसेल' बारा जेबो मस्ला होलाबाया सिम्पोल सारायखौ जानबायनाय गुदुं जाबाय बे साराया ओमफ्राय बेयाव बेसर गोमोखौ
एवग्रोनानै लानोसै एवग्रोनांगौ ओमफ्राय जिराखौबो थौसियाव होबाय एवखांनानै ओमफ्राय बेखौ देग्लिनानै गुरा खालामसिगोन नै गेब्लेजोब्बाय थावखौ एबार ना गुदुं खालामनानै लानांगौ गुदुं गुदुं जाबाय बे साराया गुदुं जाबाय दसे गोबाव गुदुं खालामथारनानै एबार ना नैबेखौ एबार नैबेफोरखौ गासिखौबो नैबेयाव लगायजोबनोसै गासिखौबो हरजोब्बाय बेयाव ओमफ्राय नैबे फानलु गुन्दै बेसे बुरजा होनांगौ चिल्ली पाउडार होजोबनो नामा जाबाय हालदै एबार आरो बेयाव हालदै होनोसै इसिम हालदैबो होबाय बेयाव ओमफ्राय संख्रि इसिम संख्रि सामससे एसे ओमफ्राय एबार नैबे थाव गुदुं गरम बेयो दै फुदुंखानाय बेखौ होसिगोन बेयाव लुबाबो जासिगोन लुहरदो बे फानलुफोरखौ एवलायाखै दे फानलु ओमफ्राय जलफि माबा थाइसुरिखौबो एवाखै खालि रुनानै फोरानदोंल' खनसे फोरानदों सान्दुङाव माने सानसे जाबाय बरिया टेस्टि जासिगोन बियो नोंथांमोनाबो बिदि बानायनानै जा बिराद गोथाव जायो एसेल'थार जोंना थोनायानो नङा जोबबाथाय जानो लुगैफिनबावो नै जलफिनि दाख्लै बानायनाया बे मोनथाम जलफिनिया ओमफ्राय नै बेखौ एसे होगोन आरो भिनेगार गाज्रि जानो नागिरोना एसे ओंखायनो बे भिनेगारखौ बेखौ होबा गाज्रि जानो नागिरा एबार ओमफ्राय नैबे बथलाव सोगोन
फिसासो बथला बे बुस्थुआ बेसेल' ना ओंखायनो बेयाव ग्रोब जागोन बेयावनो सोनोसै भिनेगार दे लु बेयावनो लु इयाव लु नङाबा इसिबां लुगोन नै इसिबां होबाय भिनेगार संख्रिया नागिरनो नाङाखै केमेरायाव नायै बाहेरायावसो एरफ्लांलाय लांसैमोन बार सोनोसै नैबेयाव सोनानै दोनसै ओमफ्राय सान्दुङाव फोराननोसै गुदुं नंला जेबो जानाय नङा थोरसिसेयाव होनानै नांलालाबायबायलै फिथाइखौ सोग्रोनोसै फिथाइखौ ओमफ्राय दा रोसिखौ लुहरनोसैल' एसे नै बोरैबा लेथ्रा नांलाबायबाय केमेरायाव नायनानै आन्दायोथ' केमेरायाव नायबाय थाबा दे सोदो जायगाया थोनो नागिरला आङो बै गिदिराव सोबानो जायोमोन नुखाय लिलि लाला आरो नै दंबावो एसे बेसे बबाव जागोन बेलाय बथल गिदिराव सोनोसै बथल गिदिराव सोदो जायगा थोला बथल फिसायाव गिदिराव सोना लानानै जांख्रिबावला आलदा दोननोबो रोसि गोजा थाबाय जाबाय खालि बानि बे रोसिखौ बेसे आसार बेसे गोथाव खालामो वाव खायहरलाय सोखांजोब्बाय ओमफ्राय बेयाव साननैसो उनाव थाव सोदेरबावगोन थाव गुदुं खालामनानै बिदिनो नोंथांमोनाबो बयबो खालामनानै जाबानो जाबाय गोथाव जायो सफाखौ मारिनानै दोनसै सान्दुङाव फोरानगोन आं बेखौ गाबोन नै एसेल' नुबाय बथला गिदिर ओमफ्राय एसेल' नै लोगोफोरजों दोनफाबाय आं बे जलफि बे थाइसुरि